खुलुमबाय स्टुडिअ दं आं किलिखां ब्रह्म मोनसे गिदिर खौरां ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नि मावफारियाफोरनि थाखाय गिदिर खौरां ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नि मावफारियाफोरनि थाखाय मिउचुअल ट्रेन्सफारनि सायाव थाबैनो थिरांथाखौ लानाय जागोन ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नि मावफारियानि मिउचुअल ट्रेन्सफारनि सायाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि गिदिर बिबुंथि नंगौ बे बारनिफ्राय ग्रेड 3 आरो ग्रेड 4 साख्रिनि मावफारियाफोरनि गावसोरनि गोसोबादि सायख'नाय जायगायाव ट्रेन्सफारखौ लानो हागोन आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि गिदिर बिबुंथि ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नि मावफारियाफोरनि मिउचुअल ट्रेन्सफारनि गेजेरजों गावबा गावनि सुबिदा बायदि ट्रेन्सफार खालामना लानो हासिगोन लोगोसे मिउचुअल ट्रेन्सफार एप्लिकेशननि थाखाय पर्टेलखौ थाबैनो बेखेवनाय जागोन आरो मिउचुअल ट्रेन्सफारनि थाखाय ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नि मावफारियाफोरा अनलाइननि गेजेरजों बे आर'जलाइखौ होनो हागोन थारैनो ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नि मावफारियाफोरनि थाखाय बियो मोनसे गोजोनथाव खौरां लाना फैदों फिन फोरमायबावोदि ग्रेड 3 आरो ग्रेड 4 मावफारियाफोरा गावसोरनि सुबिदा बायदि जायगा सायख'ना मिउचुअल ट्रेन्सफारनि एप्लिकेशनखौ होनो हागोन